नै आगैया थांसैनो थांसैबा आगै दे थांसैबा बाजैमोनखौ गालांसिगोन आरो थांनानै थाबा मालाबा लोगो मोनलायगोन ना थांदो होनबा दा आगै हेलो एभ्रिवान गुड इभिनिं आसा खालामदों सोर बयबो मोजाङैनो दं होननानै स' आंबो मोजाङैनो दं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खनसे बरायफिननाय थाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय लोगोफोर डिएनआखौ फैनो नागिरदों आरोना ओमफ्राय डिएनआखौ थांसिगोननो माने गाबोनो बेनिखायनो जों दिनै माने खनसे लोगो हमनो होननानै सानबाय आरोना ओमफ्राय बियो फैयोनो माने जों गामियावनो इसानाव फैगोन आरोना अनजालि बर' लाहानाव ओमफ्राय दा आङो इयावनो थांसै आरोना अनजालि बर'आ लेंहरदों आंखौ ओमफ्राय दा जोङो थांसै आरोना डिएनआखौ मोनहा फैसिगोन ओमफ्राय एनबिडि ब्लगबो फैगोन आरोना लोगोफोर दा बिदिब्ला आं नोंथांमोनखौ डिएन ब्लग आगैखौ लोगो हमनायखौ नोंथांमोनबो देखायलांफासै नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थादो आंजों लोगोसे आंनि भिडिअ एड जानानै ना मा होनो लोगोफोर थुदि बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आं दा थांबाय थानोसै थाबायना थांसै आं खाथियावनो दानो मोनहैगोन डिएन ब्लग आगैमोनहा फैबाय आरोना ओमफ्राय जिरायना दं बिसोरो बिसोरनि थाखाय साहा फुदुंगासिनो आरोना जोङो नै साहा थांबाय खुला दंमोन ना मानो नायाखै गोथाव जानानै nusagitu tuh aku pengen juga dengan sangkuda dan info nggak ya nah dan kasih dia kalian dia kamu lah aku bantu lagi kasih juga ya supaya ya ada mana anggur mana nggak boleh bicara sama teman anggur itu terus beri bangun nggak boleh makan dan nambah dah aku nggak bersih nanti dia pun lagi berdak ayo dah kita aku habis semua sampai selesai tapi bantu lagi itu arah itu sudah pernah tapi bantu dan lu kata baik, aku tak dengar lu tuh tak ada. Dah, enggak, aku dah bikin mana biar kau tanggakan dengar. Dan bagi muda, aku muda pakai ni kan apa ni serai lain je, angkat YouTube dan itu dan dia. Jadi kalau mana muda mesti orang nak tanya muda saya, kalau mana ni serai muda awak tidak ibadah muda ini nanti. Lagi itu, kapan hasilnya dia bos? Amba kapan? Saya dia pernah kalau ada mulai lain ada. Dia amba dia pernah. Kan namun ada. Karena hari itu ose bibo pergi ya, bibadi pergi ya ose. Itu hari backgroundnya dengar ayam menijit kami ni. Dan ibu punya ni mana menteri pilih yang paling lambat sedangnya. Itu murah nasi juga. Karena zahir untuk orang dapat ni enak. Menteri yang salah lain ayam. Ang mana ikut murah nanggar, yang mana ang dah mau hasilnya lah ya ang dah tukang pilih dengan dah pemen dengan basi mendengar, yang mana nang ke, kasih dibasi apa mana, kasih di mana semua tu ya, mana ya, dah mampu ngar, ang bikin. Nih, agaknya tangsi bagai. Deh. थांसैबा बाजैमोनखौ गालांसिगोन आरो थांनानै थाबा मालाबा लोगो मोनलायगोन ना थांदो होनबा दा आगै डिएन आगैमोनहा थांबाय आरोना नै बाय बाय थांसै सना बाय दे बुन्दु नै सनाया थांसिगोन आरोना बाब सासेया नायफिनला माने ओरैबायदि आगोल थाबायलांबाय ओमफ्रायो दा थांसिगोन नालाय मालाय आसोला गुवाहाटियाव बिरलांसैनो ओमफ्राय गुवाहाटियाव थांना फैसिगोन आरोना लोगो मोनफिनसिगोन आरोना थांनानै फैनानैसो लोगो मोनफिनसिगोन दा साननैया लोगो मोनथ'नाय नंला माने ओमफ्राय गोसोआ बिराद गाज्रि नांदों आरोना गोसोखांसिगोन आरो नोंसोरखौबो गोसोखाङा जायो मोनला नालाय बेखौ माने जों ओरैबायदि हाइ फाइ भिडिअ लानानै फैनो होदों नोंथांमोनहा बयबो नायनानै फिसियो
बिनि भिडिअखौ बेयो गवालपारायावसो थांगोन नालाय बिदि ब्लग चेनेलखौबो ना अननानै सलियाथ' बिदिब्ला जाथारसिगोन आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअ